खुलुमबाय समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। थारैनो नोंथांमोना नुनो मोनदों नैबे फैलाव मिथिंगायारि समायना भारत भुटान सिमानि मुंदांखा पिकनिक स्पट क'क्राझार जिल्लानि सरलपारा, बेवहाय आं दिनै दंफैयो। दा बेहाय फैनानै आं बे सामलायगिरि बा पिकनिक स्पट सामलायगिरि बिथांमोना नैबे पिकनिक स्पटआव लानो गोनां जोथोन बा पिकनिक जाफैग्रा बिथांमोननि थाखाय माखासे मेसेज फोरमायनो थाखाय बिथांमोना हांख्राय हरदों। दा बेबायदिनो आङो नैबे पिकनिक स्पट सामलायगिरि बिथांमोननिफ्राय बे मा बिथिंखौ पिकनिक जाफैग्राफोरा मानिनांगोन बेनि सोमोन्दै मा फोरमायो जोङो बे बिथांमोननि खुगानिफ्रायनो जों मिथिनानै लानो नाजागोन। फै जों अब्ला बिथांमोननि खुगानिफ्रायनो मिथिनानै लानि। सरलपारा पिकनिक स्पट आसामनिनो मुंदांखा, आगोलनि तुलनायाव देग्लाय गोबां दावबायारिफ्रा फैनाय जादों। दा बेबायदियाव नोंथांमोना माबायदि मेनेजमेन्ट खालामबाय थादों, मा फोरमायगोन? जोङो सरलपारा पिकनिक स्पटनि कमिटि हिसाबै जोंहा मोनसे रुल रेगुलेसन दङ। जोङो बे रुल्स बायदि जोङो सालायनो जोङो गोनां जायो, मानोना जों गोजौ लेभेलनिफ्रायबो रुल्सखौ जोंनो होखादों। जाहाथे गोबां मानसिफ्रा नैबे सरलपारा पिकनिक स्पटआव पिकनिक जानो थाखाय गोबां मानसियानो फैयो। फैग्राफोरनिसिम जोङो बेबायदि मोनसे जोङो मस्ट वेलकामखौ जोङो खालामो, बिथांमोना फैनो हागोन। बे फैनायनि गेजेराव मोनसे गावनि डिसिप्लिनखौहाय लाखिनो थाखाय जोङो बेबायदि मोनसे जोंनि स्पट कमिटिनिफ्राय जोङो खावलायनाय थायो। जोंनि एन्ट्रि बे टाइमा जाहैबाय फार्स्टआव जोङो 6निफ्राय जोङो 6 एक्जेक्टआ 6आव आरो एन्ट्रियाबो 6आव जोङो बेखौ जोङो कमिटिनिफ्राय जोङो बेखौ जोङो खालामनाय जायो। आरो जों बेबायदिनो जोङो जोंनि स्पटखौ जोङो सामलायनाय जायो। जायफ्रा पिकनिक जानो फैनाय बिथांमोना बेबायदि पिकनिक जाफैनानै जिहेथु गावसिनि जानाय लोंनाय माखासे प्लास्टिक एबा बथल बेफोरखौ जाहाथे बुफाया, आरो जि प्लास्टिक बेफोरखौ डास्टबिनाव ज' खालामनानै जाहाथे गारलांनो हायाबाबो मोनसे प्लास्टिकआव ज' खालामनानै दाबसे जायगायाव बेखौ दोनलाङोबा मोजां। खारन मानो जोंहा मोनसे क्लिनिं खालामग्रा जोंहा बेक्ति दंखायो। बेनिखायनो जाफैग्राफोरनिसिम जोङो बेखौ खावलायनाय थाबाय, जाहाथे जिखि बेसादखौ इउज खालामा मानो बे बेसादफोरखौ मोनसे जायगायाव ज' गालाङो, बेखौ जोङो कमिटिनिफ्राय जों खावलायहरनाय थाबाय। आरो बिसेसखि खावलायनाय थादों जायफ्रा गारि सालायनानै सोरबा रिजार्भआव फैयो, सोरबा बेक्तिगत फेमिलि लानानै फैयो पिकनिक जानो थाखाय, बेयाव जोङो मोनसे ड्राइभारनि बेलायाव जोङो बुंनाय जायो, जायहा ड्राइभार जानानै फैगोन बे बिथाङा जौखौ लोंनो मोननाय नङा। बियो जोंनिफ्राय एलाउड गैया आरो जों बेखौ माना खालामो। ड्राइभार बिथाङा जौखौ मोनलोंथारनाय नङा, मानोना बिहा मोनसे गावनि लाइफ एबा गुबुननि लाइफखौबो बिहा बासायनायनि मोनसे गोनांथि दङ। बेनिखायनो बियो जाहाथे फैनायाव मोजाङै फैनानै थांफिननायावबो बियो मोजाङै गुबुननि लाइफखौबो आरो गावनि लाइफखौबो जाहाथे मोजाङैनो बियो दैदेनलांनानै गावनि न'खर एबा फेमिलिजों बेबायदि मोनसे लोगो न'खर लाहैलायफिननो हायो। जोङो बेखौ स्पटनिफ्राय जोङो मोजाङैनो जोङो बेखौ जोङो खावलायनाय थायो। समायना जिथु नैबे सरलपारा पिकनिक स्पट, बेहाय गोबां मानसिया दावबायफैयो। बेनि गेजेराव जों समाजारि बिजोंजों दै गेजेराव सियार बसायनानै लोंनाय जानाय बेबायदि माखासे एन्जयमेन्ट लानायखौ जों नुनो मोन्दों। बे दै गेजेराव जिरायनानै एन्जय लानायखौ नोंथांमोना मा फोरमायगोन बा मा राहा लागोन बेनि सायाव? बिनि बिसयाव जोङो कमिटि जानानै आरोबाव जोङो बेखौ फोरमायहरनो सानबावबाय। जोङो मानोना नैबे जोंनि सरलपारा पिकनिक स्पटनि गेजेरजों बोहैलांनाय जि दै, बेखौ जोंनि लकेलफ्रा बाहायनाय जायो। आरो बेजोंनो माखासे दुगैनाय, सि जोम सुनाय, माखासे गोबां खामानियाव बे दैखौ बाहायनाय जायो। बेनिखायनो आङो बुङो कमिटिनि जानानै, जाहाथे जायफ्रा बे स्पटआव फैगोन जानो थाखाय, बे सियार टेबोल बेफोरखौ दै गेजेराव बहायालासिनो दैनि एसे गोजौ बोरियाव जानानै जाहाथे बेयाव जानानैनो बिथांमोना इन्जयखौ खालामो। बे टेबोल सियारखौ लानानै दि दैयावहाय जानांगौ बे नङा, बेयाव जाब्लाल' दि मानसिफ्रा इन्जय एबा गोजोननायखौ मोनगोन बे नङा। बेनिखायनो जोङो खावलायनाय थाबाय, जायफ्रा जाफैगोन बिथांमोना जाहाथे टेबोलखौ दैयाव लांनानै जौ एबा बेबायदि मोनसे जाग्रा मुवाफोरखौ बे दैनि सिङाव जिहेथु जाहैया, बेखौ जोङो स्पटनिफ्राय माना खालामनाय जायो। आरो बेजों लोगोसे खावलायनाय थाबावबाय, जोंनि जि दावबायारिफोर पिकनिक जानो फैनाय मानसिफोर, गोबाङा बाइकजों फैयो, गोबाङा कारजों फैयो। जाय बेक्तिफ्रा बाइकजों फैयो बे बेक्तिफ्रा बाइकफोरखौहाय जाहाथे मोजाङै सालायबोयो। आरो जोंनि नैबे जिनाखि सिङाव जोंनि पिकनिक स्पट सिङाव जाहाथे गावसिनि बाइकफोरखौ अभार बेबायदि साब्राङा। आरो जोङो जायहा बेबायदि साब्रांगोन, जोङो बेखौ कमिटिया मोनसे जोंहा बेयाव रुल्स खालामना दोनखादों। जायहा साब्रांगोन जों बेखौ हमनानै जोङो 2000 फाइन जों खालामनाय जागोन। आरो बेनि गेजेराव जायफ्रा बे जेनाखि बथलखौ बुख्रुबनानै गालांगोन, बे बथल बुख्रुबग्राखौबो जोङो हमनानै जोङो बिथांनिफ्राय जोङो 2000 फाइनखौ जोङो लानाय जागोन। बेनिखायनो गतिके बे 2000 फाइनखौ होआलासिनो बिथांमोना मोजाङै जाहाथे लोङै जायै बिथांमोना मोजाङै गालाङो। मानोना जोंहाबो फोसाबग्रा दंखायो, बेयाव क्लिनिं खालामग्रा जोंहा दंखायो। जोङो बिनि
थ्रुयै जोङो बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय जाहाथे मोजाङैनो गावनि जानाय लोंनायफोरखौ जाखांनायनि उनाव मोजाङै गालांफिनो जोङो बेखौ जोंनि स्पटनिफ्राय जोङो खावलायनाय थाबाय। सरलपारा पिकनिक स्पटनिफ्राय ओंखारलांनो थाखाय बे सिखना जोहोलाव हादरारि पार्क बे गेजेरजों बारलांनांगौ जायो। बे बारलांनायाव माखासे समाव हाग्रानि माने जिब जुनारजों मोगा मोगि जानाय माने खैफोद गोनां मोनसे थासारिजों जों थानांगौ जायो। ओंखारलांनाय समाव माबायदि समाव ओंखारलांनाया मोजां होनना सानो नोंथांमोना? बिनि बेलायाव नंगौ जोंनि बे सरलपारा पिकनिक स्पटआ मोनसे अरनबारि गेजेरजों एबा नेसनेल पार्क बिनि गेजेरजों फैनांगौ जायो आरो बेयाव माब्लानि समाव बे जिब जुनारफ्रा ओंखारगोन बेखौ रावबो बुंनो हाया। बेनिखायनो जोङो जोंनि स्पटनिफ्राय जोङो बेखौनो खावलायनाय थाबाय बिथांमोना जाहाथे 6:00 सिगां एबा 6:00 बिथांमोना बिनिफ्राय ओंखारलांजोबनानै जाहाथे मोजाङै सहैफिनो आरो बेयाव हाग्रायाव थानाय मोनसे जिब जुनारफोरजों जाहाथे एक्सिडेन्टफोर जाया आरो बेबायदि मोनसे सौग्रावलायनाय जाया जोङो बेखौ स्पटनिफ्राय जोङो बेखौ मोजाङै जोङो हामलायथिनाय थायो आरो बेजों लोगोसे जोङो खावलायनाय थायो जि ड्राइभारफ्रा सालायनानै फैगोन एबा थांफिनगोन बिथांनि थाखाय जोङो मोनसे कारेक्ट बेबायदि जोङो 40 जोङो बिसिम बिथांमोना बे गारिखौ सालायलांनो एबा सालायबोनो थाखाय जोंनि कमिटिनिफ्राय जोङो बेखौ जोङो गुरैयै खावलायहरनाय थाबाय।